Hei, ayo, simang simli. गोदोआव मबेथिंबा मोदाय नुजायो होनोमोनलै होद नुजाबानो जाबायलै माबा थांना फैबाथ' बे ससे जायगाखौनो माला मालानो जायोलै आं होद आयु मा बुस्थु बेलाय मोदायानो सिगिबाय नामा होद आयु मोदायानो सिगिमारबाय नामा मा बुस्थु मारबियो नायनो आं आयौ Hai logo sigi jabai. बिदि सिगियो सोरबा थु आं जोबोद गिबाय Gibai tuh gibai. ओरैबा बबेबा जायगायाव मोदाय सिगियोनो आरो नोंस' Hei, beberapa bisa sekolah nama serba. Beberapa kunci nama serba. Misa kurang sih bio. Ma muda yang kerbainu, ma muda sigi bainu. Wah tanah yang lai. ओइ गामिनि हरनाया बेयो आंनि नानाव थांनाय Sampai gini nama, ang masih nih no. नोंलाय बेयाव हारसिंलाय मा खालामफैनाय Bicara yang som berapa kilo? मोदाय नुजाबासो मिथिगोन नोङो Ira, pergi nama serba. Giang dia, nu babu gitarang. होद आं सिन'आव Hei, aja kayak sudah penjilang. Lega anda sigi jabai, jabai gibai dan bio. Ang masih pang bay. Mas raga kubura biting lai. Hất mà ra các khu ra đây vừa gặp này mơn. Hất mà đi gặp khu. Hất mà ada gặp khu. Ang kalau serba sih nama. Hei di terlang. Jabai le. Logo sini dong, ambo doi sini na. Oi, logo dong nagaya. Hei, dengar sir. Logo sama tuh jerai pui. Jerai. Makan apa yang lain? Undu naik, dose. Dah mana kongkong lana ke dunia logo? Hut, deh, tanggung deh. Engkau mana nongkrong aja bahwa? Oh, jangan deh. Oi logo, angkat pada sini nak ya. Jangan. Engkau zaman jahil lai. Jabai. Gue kerja dulu gue. Ini masih ada. Masih. Ini nak. Mun nak kebu masih. Barang kerjaan lagi sana logo. Oh logo. Oi logo, gue bang baik tuh tahun sebelum nongok. Roll logo sosial mana? Nama bilai. Ayo logo mabilai. Bilai. Masih nama su. Oi, sering lai. Mana mana pun deng lai, harsing lai. Mata buah mata. Lele bikin ni video. Bilai bikin apa dong? Seru lagi nggak sih gitu dah. Mana harsing nak boleh sini. Oi logo mancis nama sebilai. Micila, masih nama su nai nanggun. Bikin ni film mana logo? Bikin apa nai? Roll logo ang dan sana. Dele go jeli dan. Gela mata nula. Oi logo, na teranggun. Sudah kan bilai, mana lai? Roll logo mincila. Hut, macam ke? Dia matu. Oi logo, ma bos tu marmun bera. Mincila logo nuasi mata. Neng lebih yang ketua nak kira nu. Mati caman ke logo. Mincila logo sang situ. Tu logo keren tu. Oh, tuduk. Masa kamu lebih logo nuasi mata. Nunai basi mencium logo, masih nama su. Dos sana ni aku nuasi mata mor kena. Oi logo kini sembayang. Tuduk ke logo tuduk.
ओइ लोगो जों मोनाव मा नुमारनायमोनलै मानसिसो मोनदां मानसिया सोरबा मोनाव हारसिं थाबायो माथो होनांगौबाथ' मानसि मोनबा जों नागिरना मोननांगौबाथ' माथो होनांगौबाथ' बेलासिमोनदां लोगो होद मानसिसो मोनलै बियो ओइ लोगो दिनै बिराद थाबायलै मेंसोबाय दसे जिरायनोसै ओइ लोगो दिनै समायना समायना जायगा नुबाय थाबायनानै आरो बे जायगायाबो समायनाथार माथो औ लोगो ओइ लोगो मा बियो नाय माथो मा बुस्थु गैया माथो जेबोआनो होद लोगो दासो नाय आय' लोगो गिथावथावमोन गिथावथाव गिबाय आं गिबाय होद थगायदोंसो नोङो थगायाखै आङो होद थांसै लोगो जायगा थिग मायो होद बेखौनो गियासै मासुमे नोङो नङासै मां जेबोआनो गैया हेलै लोगो देव मासु बैलायलै होद बिलाय माथो जेबो गैया नोंदो जालालै बैलाय होद दैयाव थुदो थांसै दैयाव मोनलै लोगो हेद दे जेथेथे सामि दाहायगोन नाय फैदोंना फैयाखै बेबा आं हारसिं जाबाय होद मासे मोनबाय दासो माब्रै मोनदों ओमफ्राय मा मावखो बोरा बेयावनो मावनायमोन जेबो गैया माथो दाउफोरसो मोनदां आयौ मोदायसो आयौ ओइ लोगोफोर दिनै बिराद मेंबाय बिराद थाबायबाय जों आथिं सुलांसै बै दैयाव औ दे दैया गोजोंथार है लोगोफोर बिथिं माबा गाबनाय खोनादों आङो होद जेबो मा गाबाखै गाबदों गाबाखै बिथिंनो गाबथारदों बिथिंनो गाबाखैलै लोगो खोनायाखै होद मायाबा गाबबाय लोगोफोर मा गाबदोंब्रा लोगोफोर मानसि बायदि गाबनायमोन मानसियालाय हाग्रायावलाय मारै हारसिं गाबनो थुलाय नायनो लोगोफोर औ थु मानसि गाबनाय लोगोफोर बिथिंनो बिथिं नायनो लोगोफोर ओइलाय बिथिं गाबदों मानसियानो जागोन बियो लोगोफोर अ बिथिं नायलाय नोंसोर आयौ इथिं गाबदों औ बिथिंनो होद थांला आं गिनायसो मोनबाय नायस्रागोन थुलाय लोगोफोर नायस्रानो ओइलाय सोर बिलाय ओइ सोर नोंलाय इयावलाय मानो गाबबाय थादों ओइ नों सोर लोगोफोर मोनैसो आदिले लोगोफोर आं गोग्लैबाय ओइ लोगोफोर खारदो जल्दि खारदो आयौ आयौ